11 माननाय विधानसभा केन्द्र आमसायावबो ताबुक तुरक तुरक बीजेपी फानक्राकनि फायरगै दङ तिनि कायसा पान्दा नि बिसिंतै दिना कबरा एडिसि विलेज मानिकुं गामिनि 8टा नुखुंनि 16 जना भोटार बीजेपी बदलनि पद्मबोबार बाना रम फैलायखा बरक जुदा जुदा बदल याखारै बीजेपी नि बाना रम फैलायखा बरनो खाबाय खुबाय बानाया फरे लामसुगिना हारका बीजेपी मानदायनि मंडल प्रेसिडेंट अभिजित देबबर्मा पांडव मानजाखा याक्सु प्रेसिडेंट प्रेमानंद देबबर्मा ताई उपेंद्र देबबर्मा अजित देबबर्मा खबै जुदा जुदा आदौ र वंदे मातरम बीजेपी जिनापुर बीजेपी जिनापुर पार्टी याकर बीजेपी बाना रमायण चिंतिनी खाबाय खुबाय लांसगो याकर बीजेपी नि बाना रमायण चिंतिनी खाबाय खुबाय लांसगो बीजेपी नि सबका साथ सबका विकास लगिन हायर खाबाय खुबाय लांसगो नरेंद्र मोदी जी नि सबका साथ सबका विकास लगिन हायर खाबाय खुबाय नि बो बेलिस ने बो पार्टी याकर नों बीजेपी बो बाना रमायका ता खरक बुसक कयटा नुखुंनि पुइलानो सिने मीडिया बंधु संना बेलाय बेलाय हामबाय दिनै जों मानदाय मण्डलनि बिसं खबजा सिने दिनकब्रा बिसि अ जागानि मानिकपुर जे पारा अ पारावो 8 परिवारनि 20 भोटार विशेष खाय सीपीएम ताई तिमरा मथानि सिनर जुगदान सबायका भारतीय जनता पार्टी आबन बागै अ आमजने ताहकताय बुहुक संनो सानामु संगो सबका साथ सबका विकास सबका विश्वास ताई सबका प्रयास नि जे सामनो नाहारिनो बा सिनि देशनि प्रधानमन्त्री सिनि राज्यनि मुख्यमन्त्री बंनो हामजागैनो बीजेपी नि जे सामुं जे तांबुतां तंमाने न नगै हामजागैनो दिनै अ आमथानि बरक सिनि भारतीय जनता पार्टी वो जुगदान आबन बागै सानामु संगो आमथानि ताहकताय बुहुक संनो दिनै नाजि सिनि देशनि प्रधानमन्त्री सिनि राज्यनि मुख्यमन्त्री अबा हाके तिबारासान बागै सामुं खाय दङ जे बरो उखलो क्लाय दंनाय बंनो बाके जों डेभलप खायमा जे उखलो क्लाय दंनाय न डेभलप खाय जों बाके कासा जागा काहामो तुबै मानो बाहाके बरनो परिवर्तन खायमानो अ सामुनो खाय दङ आबन बागै नु खोनानो र जे दिनै नग माने नोंथं प्रधानमन्त्री आवास योजना नग मुख्यमन्त्रीनि गरिब कल्याण अन्न योजना जे माइरं मागना मासानाय जल जीवन मिशन निने बाता 2000 खाजाका विशेष खाय যারা অন্তোদয় পরিবার ন কিছুদিন আগে চিনে রাজ্য ঘোষণা খায়রকা অন্তোদয় পরিবারনি বরক যদি কোনো কারণে থেকে হাঙ্গাকাই ও পরিবার ন 10000 রাং মাগানা রদাংনাই नै ঘোষণা খায়রকা তাই যে পরিবার বरै বসা যদি 18 বছর হাঙ্কাই বিনি পরিনানি বা বিনি বন যদি কাইনানি ফান হাঙ্কাই 18 বছর কামনি ইয়াগুলো বন কাছে অ্যাপ্লিকেশন হাঙ্কাই অ্যাপ্লিকেশন রমানি মাধ্যমে ন 50,000 रां मागना रदांनाय हनै सिनि राज्यनि मुख्यमन्त्री ताई सिनि राज्य सरकार घोषणा खायरका आबन बगै सिङावनो हामबाय मारो जे अबा हाके सिन तिबारासान बगै दिनै गोबांमा डेभलपमेन्टनि सामुं जे खाय दंमोन अबन बगै अ आमथानि बरकबो इ फाइदि हनैनो दिनै जों अबा हाके आमथानि बरकबो कक सालाय अ जागा जयनिं खालाय आबन बगै अ आमथाइनोबो दिनकरा बिसिनोबो जों बाहाके टाइप डेभलप खायनानि बा बाहाके बरंनो सुबिदा रिमान अबन बागै जों मा साइतलायनाय जरन सामु मा खालायनाय पाल बाक्से सामु खालायै बागै जों अबनो एरियानो डेभलप खायमान अ जिनिसमो जों मा खालाय आबनि बागै दिनै जारा फाइनारनो बेलाय बेलाय हामबाय मारो ताय मीडिया पार्सन बेलाय बेलाय हामबाय मारो आसे साइनो जतने न कलमु याप्रे आनि सामनि कगनो अरन